खुलुमबाय रायजोफोर दिनै गोबावनि उनावहाय आरोबावनो नोंथांमोननि सिगाङाव गुबुन भिडिअ मोनसे लानानै फैबाय तो बेजों लोगोसे आङो गोदान बोसोरनि बयनिबोसिम हामलायनाय बावहरबाय माने दाथ' गोबां जायगाफ्रावहाय नानान रोखोम प्रब्लेम जानानै दङ इउएसए बायदि जायगाफ्रावहाय दा बे फायार नांनाय मानाय बेफोरबायदि गोबां मानसिफोरनि न'फोर खामबाय तो इन द मिडस अफ अल दिस ना तो इसोरनि अननायजों जोङो दाबोनो मोजां दङ तो बेनि थाखायनो बे रंजानाय गोजोननाय आरो गोदान बोसोरनि गोजोननायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिम आं बावहरबाय तो दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो माखासे मानि दखनानि आं कालेक्शनखौ आङो देखायनो थांगासिनो दङ तो आसा खालामो जायफ्रा नोंथांमोना दखना बायनो गोसो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन आरो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन WhatsApp नाम्बारावहाय मेसेज हरनानै तो नायलांगोन नोंथांमोना तो नोंथांमोना दायो नायदोनै बेवहाय बे डिजाइनखौ नोंथांमोना दायो मोनगोन जाय जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हानाय माने फास्रानि डिजाइनखौबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन दायो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसे डिजाइन आरो बे गोदान मोनसे कालारावहाय बिराद मोजां बेखौ नोंथांमोना दायो मोनगोन जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नायबावदो नै गुबुन मोनसे कालार आरो डिजाइनावहाय ओरैबायदि समायना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो फास्रानि डिजाइनफोरखौबो नायदो नै बिराद मोजांखा समायनानो तो दायो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसे कालारावहाय आरोना बे डिजाइनखौ नोंथांमोना दायो मोनगोन जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन जोबोद मोजां जोबोद समायनाखा सिनि क्वालिटियाबो बिराद मोजां तो दायो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसे कालारावहाय आरोना दानि दिन्थिनाय डिजाइनानो बेखौबो नोंथांमोना मोनगोन बिराद समायना तो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय तो दायो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसे डिजाइनावहाय आरोना बिराद जोबोर समायना रंआबो बिराद मोजांखा जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन डिजाइनफोरखौबो नायनानै लादो तो नोंथांमोना नायदो नै दायो गुबुन मोनसे डिजाइनावहाय आरोना बे कालारखौ आं दसे सिगांबो आङो दिन्थिदोंमोन तो कालारा एखेबाबोनो डिजाइना बेलेग आरोना ओरैबायदि समायनाखा फास्रानि डिजाइनखौबो नायदो जोबोर समायनाखा लिमिटेड पिसाव दं जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन तो दायो नोंथांमोना नायबावदो नै मोनसे गुबुन कालारावहाय आरोना माने गुबुन डिजाइन बिराद समायनानो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन लिमिटेड पिसाव दं जोबोर समायना आरोना फास्रानि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो नै सिनि क्वालिटिफ्रा गासैबो बिराद मोजांजोब तो दायो नोंथांमोना नायदो नै गुफुर कालारावहाय गल्डेन कालारजों आगर एरनाय तो ओरैबायदि मोजां समायना जाय जायनो गुफुर दखना नांगौ दायो नोंथांमोना बिहरनानै लानो हागोन नै थाबैनो फास्रानि डिजाइनखौबो नायदो बिराद मोजां समायनाखा तो आरो मा होनो माखासेफ्रा जायफ्रा क'क्राझार थिंनिफ्राय बिहरो आरोना तो मेबि आङो डे आफ्टार टुमर' माने आं क'क्राझार थिं न'आवहाय थांनो हागौ तो जाय जायनो नांगौ अर्डार हरना लानो हागोन बेहाय पेमेन्टखौ खालामहरोबा आङो थांनाय समाव लामायाव होलांनो हागोन आरो तो दायो नोंथांमोना नायबावदो नै बे सेम कालारखौहाय आङो दहायबो दिन्थिखांबाय नाथाय डिजाइना आलादा तो बे डिजाइनखौ नोंथांमोना नायना लादो ओरैबायदि समायना फास्रानि डिजाइनाबो नायनानै लादो नै जाय जायनो नांगौ थाबैनो नोंथांमोना अर्डार होनानै लानो हागोन दायो नोंथांमोना नायबावदो नै घिया कालारावहाय ओरैबायदि मोनसे मोजां डिजाइन आरोना नायनोहाय बिरादनो अरिजिनालावहाय मोजां नुदों तो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन WhatsApp नाम्बारावहाय आरो आङो बुंखाबाय जायफ्रा क'क्राझार थिंनिफ्राय अर्डार हरो नोंथांमोना जुदि लानो गोसोबा पेमेन्ट खालामहरनो हागोन पसन्द जेखौ जायो बेखौहाय सिलेक्ट खालामनानैहाय आङो थांनाय समावहाय होलांनो हागोन आरो तो दायो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसे डिजाइनावहाय आरोना बिराद मोजां
थ' जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नायना लादो नै डिजाइनफोरखौबो ओरैबायदि मोजां समायना आरो दायो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसे डिजाइनावहाय आरोना पिंक कालारावहाय जोबोर समायना मोनसे डिजाइन जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गासैबो लिमिटेड पिसाव दङ नायनानै लादो नै फास्रानि डिजाइनखौबो जोबोर समायनाखा थ' नोंथांमोना दायो नायबावदो नै बिराद मोजां मोनसे डिजाइन आरोना बे कालारखौ आं दहायबो देखायखांखाबाय खिन्थु माने डिजाइना बेलेग बेलेग आरोना थ' नोंथांमोना जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन जोबोर समायनाखा नै फास्रानि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो मोजाङैनो नोंथांमोना नायदो नै मोनसे गुबुन डिजाइन आरोना माने गोमो कालारावहाय जाय जायनो नांगौ बेखौ मोनगोन दायो नोंथांमोना जोबोर समायना आरोना कालारानो बोरैबा मोजां नुखादों अरिजिनालावहाय बिरादनो समायना जाय जायनो नांगौ बिहरनो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव दायो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसे डिजाइनावहाय ओरैबायदि समायना आगरजों दानाय जाय जायनो नांगौ नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लानो हागोन बिराद मोजां समायना कालार लादो फास्रानि डिजाइनखौबो थ' नोंथांमोना दायो नायबावदो नै गोजा कालारावहाय बेखौहाय सिगांहायबो बिरादनो सेल जाबाय थ' दायो नोंथांमोना बेखौ मोनफिनबावगोन जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नायनानै लादो नै सिनि क्वालिटिया बिराद मोजां जायनो नांगौ बिहरनो हागोन स' लोगोफोर जाय जायनो नांगौ दख'नाखौ नोंथांमोना बिहरनानै लानो हागोन दिनैनि बे भिडिअआवहाय आङो बे मानिखौल' देखायबाय माखासे माने डिजाइनफोरखौहाय आङो नेक्स्ट भिडिअआवहाय आङो देखायनो नाजागोन थ' बयनिबोसिम गोजोन्थों